गारियाबो हाद्रि गोजा सुलांनांसिगोन नङाब्ला जानाय नंला ओइ माइदां बाल्थिंसे दै लाबोलै गारि सुलांनां नै है लेथ्रा जाजोब्बाय नै लामायाबो हाद्रि गोजाना गोजां बोथोरनि खोथा नै दैया लाबोबाय हनै एसे फुना होफैलै हाबाब आं फुफालायनांगौ आरो माथो गोदाव ओरैनो गाखोयो नोङो बेयाव बुहे बुहानो सार एसे हाद्रि बाला नायै सालाय रोङा बेयाव माबा सानफ्रामबो सुहोनो हायो नामा बेयाव कारवासावहाय 300 थाखा लायो ओइ नों फुन' आं सारनि आंना बोलोआनो थांगारजोब्बायलै एथ' खस्थ' खालामनानै बायनाय एसे जोथोन लायाबा जायो एसे मोजाङै फु हाबाफाय फुगासिनो दङ फुवाखै नामा आङो जाबाय दे आंनावसो मेजेर होजोब्बाय जेबो नङा एसे एनै रेजेदनाया अनेक जिनिसानो रेजेदो मानसिनि देहायाव जाबाय दे दासारसै है थाब थांदो सादारा लाना फैदो एसे बाजाराव थांसै नुबाय दा फाग्लि हिनजावा बाल्थिंखौबो लांफायाखिसैलाय होस है थाब फै दा आंना बेलासियाव खामानि दं इमारजेन्सि खरसखौ दिनैनो आलु कफि सामब्राम थाव जा खरस नांगौ बेखौ लायखाजोबनोसै चल' निउ दिल्ली रेल स्टेसन बिदि आरोखि सोर सेंग्रा जाखो बेलाय रानथिंथिंबाबो मानसिया साइसबावसोहाय इसोर ओमफ्राय हिनजावासो साइस गैथ्रा बेना बेखौ मारै लाखो बे जाम्बाया आंखौ लाबानो जागोन थेवब्लाबो लाइन मारिनांगोनहाय Julee खरस करिया आरामसे मुर्गि मांस দিয়া गलाब फजन खाबि आसि इबन आरोखि एकटु आयो एकटु रुचिबानदे ini kotak semua ada nama boleh mas milan sinan pilih dari ini buku ada kok Taiwani maka meeting dong mari bisnis meeting dong Taiwani what 가시고 시 사는 분이 자자 이번에 이거 사는 게 하나들 방라자 일레 백소와 사이바콤라 이거 좀 의사는 자자이나 자자마 자자 이거 하나씩 일레 자자 시용. 이 잡배 타는 거 자, 이 진짜라. 마트마티카 그죠? 왜 그런 왜? 그렇지. 14일째 야가가 들어이나. 그죠? 오늘 쇼잉 10% 타고 야다. 아, 그래서 그래. 아이 뭐 이거를 또 물어있니 미쳤나? 초잉 시로야. 기대하지. 자는 걸래? 그 드문 자기 그 역. 그 등나파 그 자랑는 거. 뭐 콜라시는 거 거기 그 선지 안 해올라. 자. 어이
Juliano, Ontalino ya. 바로 섭시다. 그지? 아다 리터 한이 보통 로디 타로. 마, 이 들이 고노디나 맡은. 헤이, 불안한 타로 왜그래 안 웃춘 타. 노동답에. 야, 또 부셔 타기 하면 이리 공동 파이네. 저시, 왜? 일단. 미나렐, 퓨어, 실패, 와사. 낫네? 좋아. 그러나봐. 저기, 앙나다 타이만 하샵네 누아레 이베. 빌레. 라마니 딜라이나구나. 세크레타리아도. 타이만 제약이 나타이. 만탄자 그자까. 능 토로진 강대 앙 드니스는 하샵네 누아. 나 정근 르거다. 하샤코는 앙 하자치 후다나. Terus tak apa di sini mencuri, mencuri. 나타낼 그거잖아, 니 마마. 네 이제 그 고립 카람나 하나에 나우 하복kum을 타길라 이 인제요. 나타치니 되야. 능나 보면 인디아 바하롯니 보비정네 샤즈이. 인디아 바하롯니 클라하네. 이제 진짜 이제 담비. 바스글라스랑 만은 라이나. 사드탑. 바자르만이 증니. 비브라우니 그 퍼스널리 마마진이 시기야. 안그 저거 스타는 đừng thấy đi có má năng là mấy cái lá xì xì đừng qua rồi cái khả năng người Islam ada itu boleh. Kau tanya ni so, apa? Macam, mana tadi? Kau tahu ke apa ni sekarang ni? Dia. Ayo tangkai. Pembelajaran tu pembelajaran libertas berdaya, libertas ada bodoh berdaya, kan bodoh berdaya ayo medan. Ni, mana? Sana kucas. Kucas. Anggur nani tu Julee, terus kemana jatuh? apa pika Deh, duduk, mari saya isu. Wih, samne, solo. kurang kalaman kan Solo terima kasih nih, kita lagi Shesley, konselor nulainnya jabai. Hinjau guna uksiang relay terhina hayu. Bohani neng. आं हाब्रुबारिनि आदा Hayu are, habru lai bokse. हाब्रुबाबो हाब्रु गाहाय आदा जों लागोआव Nengni mobile number ko hordera. मबाइल नाम्बारखौ दे लादो आदा आं थुनानै होनोसै नै आदा Jabai. Doi maba. Baje dंखायोमोन नालाय ओंखायनो रायलायदेरहैनो हायाखैमोन आङो. बाजेमोन ना बे ओमफ्राय मासै आदाया डिउटियावसो नालाय फौजि मावो काश्मीरावसो ओमफ्राय आंखौ खरस खालामबा लेंबोफायो बियो. आंहालाय बेखौनो नोंनि बिसिसो नंदोंमोन आदा आंनि बाजैसो बियो. आंलाय बेखौनो एफा मोजां सेंग्राया मारै एफा लोदोदो हिनजावखौ लाखोसो सानलायलायदोंमोन. आंनि हिनजाव नङा बाजैसो. आं फन हरबाय थागोन दे. जागोन दे आदा बाय आदा होमबा बाय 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 मानिखो बिनानाव आं गारि नेदोंमोन आदा दतमायाव थांनो गारि नेदों दतमायाव थांनो हारसिङैसो औ दतमायाव मादै मोनाव आलासि जाहैनो थांनो नागिरदों आदा मादै मोनाव थांनो मादै दं नोंना दतमायाव आंखौ सिनायदों नोङो आं सिनायासै आदा अबेनिमोनथाय आदाया आङो सेरफांगुरिनि ए बे सेरफांगुरि बाजारनि खोलाजों दुइथाला बिल्डिं गंसे दंना बेनो आंनि न'
नोंना गोसथोनाय ना मटर साइकेल बाइक गैयादां ओंखायनो बिदि लामायाव गारि नेनांबाय पेसेन्जार गारि ना ओहो आदा बाइक गैया आंना गोसथोनायना मानसियाबो सिलचरावसो फरायनो थाहैदों गोबावजोंसो फैयो ओमफ्राय नों बेजों नोंनि गोसथोनायजोंहाय पारमानेन्ट हाबा जानो होननानै गोसथोलायखाबाय ना ओरैनो जानला मोनलासो औ जानला मोनलासो पारमानेन्ट नङा थिग दं पारमानेन्ट लानो नाङा गोसथोनायखौ आजिखालि नों जै पारमानेन्ट लाबाय गोसथोनायखौ माने बे 3 फुट गोथौ हाखराव आथिंखौ हा होसिननानै लानाय बायदिसो बिनानाव पारमानेन्ट लानो नाङा लाथारनो नाङा माने जै नों पारमानेन्ट लाबायना नोंखौ बहा दं मा खालामदों मा मादों बेखौल' हेल' होनबाय थायो नों गुबुन लोगोफोरजोंबो पिकनिकबो जाहैनो मोना गुबुन हौवाफोरजोंबो बेरायनो मोना बिदि आरोखि जेरावबो थांनो मोना थांबानो गावनाव पारमिसन लालायनांगौ बिदि आरोखि सेन गावनि आन्दाराव साख्रि मावनायानोसै सायसा गोसथोनायखौ पारमानेन्ट दाला आदा आं बिदिखौ सुखुखाया आं पारमानेन्ट लाखायाखै बरिया नोंनानो थिग दङ ओमफ्राय गाज्रि मोनाब्ला नाम्बारखौ मबाइल कन्टेक्ट नाम्बारखौ हरदो मानो गाज्रि मोनांगौ आदा दे लादो नाम्बारा दे आं खोन्थानोसै 8011947862 मा लिरोमोन नोंना नामा आंना रिजिला होनो आदा नामा नै रिजिला आङो फंसे खोथा बुंलांखानोसै दे देना बुंदो आदा नोंनि गोसोनि खोथाखौ आं जेबो साना आं माने आंजों मिलायनाय आंजों अनलायनो हानाय आंजों सुखि संसार जानो हानाय सिख्ला नागिरगासिनो दंमोनलै नागिरनायावनो नोंखौ लोगो मोनफैबाय ओमफ्राय लाजिबाबो जाया ओमफ्राय बुंनोबो बोरैबा मोनलायलाङो एसे माने आङो हाबा जायाखै नालाय माने आं नोंखौ खेबसे नुजेननायावनो फसायबायमोनलै ओमफ्राय नोंसो मा सानो जायोना आंबो बिदिखौनो जा नागिरगासिनोखा जाथारबाय होनबालाय नों दा खय बोसोर जाखो आङो 19 बोसोर जाबाय 19 बोसोर जाबाय होमबालाय बोसोरथाम गोसथोलायनोसै सानैजों ओमफ्राय हाबा जानोसै 2023 24 25 नङाब्ला 26 हाबा जानोसै जायो दा बोसोरथाम आराम सानैजों बेरायलायबाय थानोसै लोगो हमबाय थानोसै ना औ दे जागोन पार्कफ्राव बेरायहैगोन दार्जिलिंआवबो आं लांगोन शिलंआवबो बेरायहैगोन चिरापुन्जि दाउखि एलिफेन्ट फल ओमफ्राय 7 सिस्टार ना माथार होननाय दङनो बेयाव बेरायहैनोसै औ दे जागोन आं बेखौ ब्रेकआप खालामनोसैहाय नङाबा डिस्टार्ब खालामबाय थागोन बे आंखौ बेखौ फुल ब्रेकआप खालामदो नङाब्ला दिगदार खालामगोन बियो उनाव सानैजों आराम सलिलायबाय थानोसै दे आं दोनैनोसै नोंखौ मादै मोनाव थाङो दा दतमायाव आं दोनैनोसै गारिजों जा मोजांखा सना जायगाया ना है नैबावनो सोरायनोसैलै सिङाव हाबैला बिथोराव एसे बोरैबा मोनलाय लाङोला हावबेलाय बिब्सखौ जिरायसैदो नंगौना नङा जाखो बिनि आखला बिदिसो ओइ रथ' बावनो जिरायसै औ दे आं नोंनाव मोनसे खोथा सोंनि दे गाज्रि मोनाबा सों मा मोनसेल' जेसेबां हायो 101थाखौनो सों ओमफ्राय नोंहा साबेसे गोसथोनाय दंमोनथाय गोसथोनाया आं दाबो सानैजोंल' गोसथोलायफेरदों ओमफ्राय आं बिदिनो माने जेरावबो बेरायलायनाय जायाखै ओरैनो सादारन भाबै गोसो थोदों आरोखि बारा लोगोबो हमामोन आं नोंजोंसो बिदि पार्कआव फैलायबाय जि मोजां नायो ओमफ्राय नोंनालाय साबेसे एक्स जाखो आं दाबो रावखौबो गोसथोफेराखै नोंनो फार्स्ट नोंनो लास्ट जाबायलै होनबा नोंखौनो लानो होननानै गोसथोखाबाय आङो बोसोरथाम उनाव लानोसै आरामनो साल्ला बिनि आखला बिदिसो
नोंनि टाउनाव थांनाया बेयावसो नोंनि मिटिङा बेयावसो मिटिं जादों सोर बियो आयु बिसि दंखायो आरो बेखौनो आंखौ थगायबाय माफा आंजों गारियाव ससे गाखोबोफादोंमोन जिरायनो लुबैनानै ओरैनो जिरायबाय जोङो दसे गारियाव दसे गाखोबोनायखौ बेयाव मानो लाबोनांगौमोन नोङो है जेबो नङा ओरैनो नोंनि 50 लाखा बेसो ना नोंनि 50 लाखा बेसो दहाय होननाया मिटिं होनलाय नोंहा बेयावसो नोंनि मिटिङा ओइ हिनजाव बे होननाय गासिबो खोथाया नोंजोबगौ लाजियाखै नोङो हाबा जानाय हिनजावजों हौवाजों बिदियाव थाबायनो बे आंनि फिसायसो गथ'सो गैया गावहा बिदि उदां उदां सिख्लाफोरजों बेरायनानै लाइन मारिनोसो नों गथ' लाहोआखैना दासो मिथिदों आङो नोंनि आखलखौ मानो फैफादों नों बेयाव आंलाय माथो मिन्थिगौ आंलाय बेखौ सेंग्रा ना हाबा जानाय बोरै मिन्थिनांगौ आंनिथ' जेबो भुल गैया बिनिसो बेसो आंखौ थगायदों दा जेबो नङालै माइदां ओरैनो रायलायनायल'आलाय माथो जाखो बे गोसोखौ माने माजों बुरखायनो माजों मानो जायोना सम सम माने बिदिनो आरोखि ना बाजाराव टाउन सहराव ओंखारब्ला मेगना नोजोर गोग्लैना गोसोआ बावखाजों लेमनाय बायदि गेलेमो जेबो जायाखैलै जेबो नङा बिनानावसो लामायाव लोगो मोनब्रबनानै दसे लाबोनायानो बिदिबा आंखौ मानो लाया नोङो नोंनि आखला बिदिसो दासो हमनो हाबाय आङो मागोनासो दहाय दख'ना गोदान होगोन होनदोंमोन ना गावनाव फन खालामैनि बेजों बेरायफानोनो बुं बेबायदि आरो साबसे दंबावो आरो नोंहाबो एसेबो थाल लानो हानाय खर' गैया हौवा जाबानो जायो आरो ना प्रप'ज खालामबानो एक्सेप्ट खालामनांगौ बिसि फिसा दंना गैया न'खर दंना गैया बेखौबो एसेबो साननाय गैया गारि नुबानो फैसा थाखा नुबानो डाइरेक्ट प्रप'ज खालामगोन लाग्रा आंनि मा गोरोन्थि दंहाय नोंनि फिसायखौ रायनो हाया नोङो आंहालाय सिख्ला नालाय सेंग्रा साननानै प्रप'ज खालामबाय नालाय लाबाय आंखौल' दाय होदों फिसायखौ दाय होआखै आंखौल' जानला मानला दाय होबाय था नों मिथिबाय नोंनि फिसायखौ नों सामलाय आंखौ बुंनानै मा लाब मोनदों नोङो बाप नों बेखौ आंजों बिदि नांलायफिननो हानाय ट्रेनिंबो होना दोनखाबावबाय खोनासं हिनजाव आखाया फारसे आखाइजोंल' खबजाया नों दा नोंनि दाय होनानै लायाखै जुदि उनाव आं मिथिफिनबावनांगौबा नों गवा फै गोख्रै बिसिजों फिसाजों खोब मिलायलायथारदों फिसाया थगायसुला बिसिया रांखिनि रावखौबो फोथायजाया है बेफोरलाय मासि जोंहा फैसा मोनबानो जायो खाराव गाखोनानै बेरायनो मोनबानो जायो आंलाय दहाय नुनायावनो मिन्थिखादोंमोन बेखौ हिनजाव गोनां होननानै आजिखालि बेफोरलाय फैसा जानाय हिनजाव गोनां हौवा गोसोनाय बेफोरलाय कमनसो आं सेंग्राफोरखौ बाखाथारोसो मानोना हिनजाव गोनांफ्रासो आदा रिसार्ज गैया होनबानो रिसार्ज सोनानै हरो खानायबो जानांगौ होनबानो खानायबो होयो आरो दख'ना बायनांगौ होनबानो दख'ना बायनानै होयो बेरायनो लिंबाथ' आरामसे कारजों बेरायनो लांखायो सेंग्राफोरखौ आं गोसोथोनोनो बाखाथारोसो हाबा जानायफ्रासो थिगहाय बिसोरसो अनो अरजाया बेफोरलाय मासि माइनर केससो